जे एडिसि इलेक्शन एलायन्स नि साका खुमलुंगो जों 24 तारिख फेब्रुवारि एकदम जमा खालायो जों प्रग्राम खालायलायखा सारा त्रिपुरानिफ्राव खालायलायखा एमन तंथकलायखा जे टक तानै वा कुंटानि चालायखा तंथकलाय माने ते ताबुगले त्रिपुरासक एकदम एक जायगा थाकिया ने जोंबो खुसिनो तारपरे যখন বিষ্ণমগঞ্জগো প্রোগ্রাম খাইকা অপরগাইতাম সাকা অরসম থাংলিয়া সব সাকা সিনি এনসি দেবরমা যদি সিনি বুফাসি যদি থাংলিয়ানি সাকাखाय जों बोसोर बायके थांनाय बा हायबना जों साका जे ना जों जहत थानसानि बागैनो जों प्रग्राम खाइबायखा थानसाना मा खाइनाय थानसा बायनो जों फाइट मा खाइनाय आबुनो ककनो सालायै पुरा हट 3टा পর্যন্ত কক सालायखा महाराजना बाय कक सालायनानै आनो পর্যন্ত रहरका महाराज नकला थाङै सयमानि परियो तामनि साका सुग्लास नकल खायका ए सारमेबा रिंहरो बेकला हिन्दी बेकला मा फैका अथच किनु सारमेबा अबर कुनु कल खायजाके आं सैनाय केबन हिंगे ताबुक सुंद ब्लाइंडलि जों तो सिया कबै के कबै आं साका नरक जुदि सिटनि बाय प्रब्लेम खांखाय आनि साब्रुम 2टा सिट दं आं साका जे आई एम रेडी टू सैक्रिफाइस माय सीट फर द सेक ऑफ थामसा for the sake of greater interest ang saka ani 2टा seat na ang motona ririnai haibana ang basaya kindu no thansan baina no yabri masena ang barbar saka porong no kinu poro gosilia abuno main reason je political seng gobang ma agreement khlaimana ni sa hazar bai agreement khlaimana abu kunia ni sa hingai tabu nang national party agreement khlaimana abu kunu bebar ya kintu tibra sa nang jodi so thansani mari jodi agreement khlaikangkai नों बुनु जुदि साकांगा जे 100 बार खाइमानका आबले टिकस बसिमिया नों दुकार माइ जेक्लाय आबनो ओ दुकानि फलनो तिनि नों एडि सिलेक्शन नों जिरो अंका आबुनि बागैना आं जखन बिजेपि एलायन्स संमानि परेताम साका सा बिजेपि रक सिनि जे बिरोधी बासा माने जे नीलदर पार्टी रे मानि आबो रोखांखेला आंलाय बासाय हाने आं बिनि नाव फायां साबायके आं उइद्र खाइसिनाय बताम साका नों जुदि उइद्र खाइखांखाय सारा तिबानि आईपीत्रनि -0.1 थांनाय बक फाइलं बायनाय नों कुनु मते उइद्र मा खाया आं गसिनाखा ताबो जिरो माने आटे जदि आं उइद्र खायजांखाय समस्त ब्लेम आनि उपर थांगामो किन्तु आं उइद्र खायजागया बिनि बायनो ब्लेम खायमालिया के बिनि बायनो नों जे तिब्रासन दुकारा माने आबुनि फल ताबो नों एग्रीमेंट खायगा आबो नों बुनो महाराज दुकारिखा इनका आबो सुबु खायबा समस्त दल जाजाक दङ नों साइचुं जाजाक यांगाय महाराज आईपीटी हाबनानै हिनै खुद साका खुमलुंगो जों रिजल्यूशन पास खालायगा महाराज आईपी हाबसिनाय आब्रताम खालायगान सिदेबरमा बिनि बुसक दिरेस नतलाङै नों ता हाबफैदि नों नतुन पार्टी खुलुब हिनै साव साबा एसिदेबनो साव हिंगाय बार अपरचुनिटी निनि थाने सबै जा आईपीटी तिनि आईपीटी हिरुं दंखामो किन्तु निनि पार्टी नष्ट खालायदो नों खुद सिख्लायबले हिंगाय आव जिनिस न सिनि पाब्लिक रक साइमिया साबो कबै साबो हामिया ताइब इंटरेस्टिंग कक दङ साकांखाय ताइब देखालांनाय तो मेन और बुआ ग्रांट लाखि बिन ताम प्रॉब्लेम मुंगान हनै खाका र प्रेसिडेंट पुसेक जानाय पाब्लिक डिमांड हैं बस सन्मान जायगाम नाय आबो सिबले इनगा दुय जने हाथना कक साकांखाय ताइब बरकान खारफने माने नान साबिया आबो ताइब तो बिसिं कक आं बबाय सामु तांमान सामना टिब्रालेनि कक सानाय आं लिडार बा सामं खायगा आबंखाय एकमात्र डाइरेक्ट सुट कक सानायखाय अबुद देबरमा सार डाइरेक्ट टिब्रालेनि कक सानायखाय ताबो पର୍ଯ୍যন্ত आसक बছर जे टिब्रालेनि कक जे डिमांड खाय फैमिनि 60 कक साकांखाय एनसि देबरमा ताबो पର୍ଯ୍যন্ত टिब्रालेनि कक एकसा कुनु सायाखौ दिल्लीगो लैंड एवं फरेस्ट राइट्स में कक साव कुनु साया 125 एमएलए नि जखन गुवाहाटी थांब्रो आं खुद टिब्रालेनि कक साव अनि बुसका बुवाग्रा आसुलक दङ मिन्टु आसुलक दङ आं खुद टिब्रालेनि कक साव जों टिब्रालेनि कक सानाय जों तिनि 2 नम्बर आईपीटी पार्टी लीडर तिनि जे साब्रेस्टिनि कक साया गफ्रा एक नम्बर इनका पाब्लिक न अपने बुजिना नांनाय साबो कबै साबो टाटा का बिनि बागैनो कबै बाय टाटा जीवन बाक्सा तङ मिया आबो टाटा न ब्रंनि शॉर्ट टाइम न कायसा कक दङ सिकंनि 10 दिन मालिकनि 1 दिन इनका ताबो ब्रंनि दिन न जखन कबै सफैनाय ब्रकनि ब्रक अटोमेटिक वर्क कराय थांबाय आसक चंद्रक साइमान हम हाय कता टाइम साइज सका टाइम बाके बुआग्रा बे खालामनो नांगौ आबोनो जों संगठननि बेपार बुआग्रा बाय एलायन्स संना बागैनो बार प्रेसार इखा बार साका आं तो साराय बिले अफ्रो आनि कक एकदम नाजा गया
2018 नि जे इलेक्शन 2017 26 डिसेम्बर जखन दिल्ली थांब्र गुवाहाटी बगन थांब्र आफ्रोनो बर 6टा सीट गसि फैजा आं आफ्रो थांगिया क्रिसमास नि बाय थांगिया आफ्रो बिनि परे बर स्टेट गेस्ट हाउस रिहरका आं थांका आफ्रो बर तामसाका नर गुवाहाटीओ 6टा सीट गसि फैजा ताबनो एकटा सीट बिसिना 7टा कक साका बर हेमन्त बिश्व शर्मा बाबा परे आनि रिहरका युथ नं तामानि ओपिनियन सादिनि साका आं सागा जे CPM नो गणमुक्ति परिषद नो जे एडिसि इलाकानि कमरना I50 रो युथ I50 रो ता पर्यन्त जेल लाइजाक दं थैजाक दं बखर फाटिजाक दं केस दं आसु कष्ट खामानि बिसिंतैनो नोंसोर साथारनाय हायदिसा आं युथ नि आं कुनु दिन कसिमिया लास्ट एंड फाइनल 15टा लास्ट टाइम सागा बरगानो CM बाय सिनी सुनील देवदाना हाय काबागै ताम लांखा बेटा तू समझने के लिए कोशिश करो सब कुछ मिलेगा क्या चाहिए अपनी दिल्ली में बार करके हमने तो ठीक है चलो दिल्ली थांगलाय का दिल्ली थांब्रु न आं डाइरेक्ट साका आं yang kuna asu kok mobile थैं दं गुवाहाटी बगना asu kok सालायखा सिनि सातसं दं 7टा सिनि बिसिरिना सया लास्ट आने रिहरका एलएस नि बागै 100% आं राजि दं फिया आने का दाबि दंनाय अब तामो ताबुनो स्टाम्प पेमेन्ट लाहदि अन रिटेन कपि खायदि आनि दाबि दंनाय डिप्यूटी CM दंनाय MP मा दंनाय टेबल फेनि जे चिन टिब्रासानि कामकान डिपारे आपनो मारिनाय बे टिब्रालिननि बदलान रक्ताम रिनाय हाइपर मोडलिटी कमिटि रिनाय के ताबनो रिटेन खायदि जी न्यूज आपनो तिनसो प्रेस मिट थायनाय ताम साकाफ्रो आनो उल्टा हे नों ताम आते कक्सा मिनिस्टर कतर नि बुसका नों ताके बिसास खाया आब्रान कुटुबले इनके आसुक जे टिब्रासानि बाय फाइट लाय हैमानि आबो आं उल्टा कुटुक जाओ तार माने आं साराय नों कोनो मूल्य करे र बिनि पर गसिले लिया ठीक আছে चलो गुवाहाटी में बार करेगा चलो गुवाहाटी में बार करेगा फाइले क्या गुवाहाटीओ हर 9टा सिमी 3:30 बजे तो कक सालाय क्या 5 स्टार होटेल चालाय का नोंलाय क्या अफर बां साका प्लीज कम टू द पॉइंट जों एलएस नि बागनि भायो एलएस नि बागनि कपि सालाय दां साका आब्रो ताम साका हेमन्त बिश्व शर्मा 7टा 8टा 9टा सीट दं आं लास्ट एंड फाइनल साका 13टा सीट मारिनाय आबुनि बाय नांगौ सिमियानि साका हेमन्त बिश्व शर्मा डाइरेक्ट आं सुट लायगा नों साबना अदिनि नों तिनि रास बासाय कक सानि समान एनसी देबरमा अनंत मेबार मा तंगनि सिनि तिनो कममा सावनि साका आं डाइरेक्ट साका निनि जे बुसका आसुइ तंनाय साबनि फानबाय आसुइ तिनि बाय कक सा युरनि फानबाय सिनि फानबाय कक साव नै साकला आं हेमन्त बिश्व बुसि बुखामो अमाय अवस्था आं नक आउट खालाय खरे बेगा आं गसिमिया ने बिनिफ्राय 5 मिनिट पर जतो खरे फेबेका ताम साका नों थाखाय आटु कक सा ब्रमनि फ्लाइबाय फायो ब्रमनि होटेल 5 स्टार होटेल चाव नर आं जुदि एलायसं काने मानसो से संनाय आं पार्टीनि डिजाइन नाय आं सुसाइड खायनाय सा सा कक एनसीटी पर मा साव ब्र गा आं तो जो जुरि सब पार्टी डिजाइन का आं सितिनि ब्लेम नाय आरे धनन्जय तिब्रानि बागैनो युथ प्रेसिडेन्टनि बागैनो बुतिनि पार्टी मा नष्ट खाय दिखा नरक जे क्लाइमेट मेजरिटी खालाम खायदि आं साइदिखा ताइ कैसा दङ जखन नरेन्द्र मोदी मालाय फैब्रो अफर कैसा टिब्र बगन जों थुलायो सुक्लासवन दङ सैनादि सपना दङ अनंत देबरमा दङ ताव जे मथानि एमडीसी ताव सिनि सपना मैडम जे मथान दंनाय आं दं 5 जन सुक्लासं एनसी देबरमा कैसा 5टा पॉइंट सुइसनु खुंफायो आबो सेक्रेट केबनो त सारि मेबान त सारिनि साव आबो सम नरेन्द्र मोदी सयतो इसिं सेक्रेट मा तनायनि साव परे मालाय फैमालाय ब्लेक हिंखाय ताबो आं सिति दैसे आं सि दङ जे सुनो ठगाय दङ ना हायबो जों पार्टीनि बागैनो सारा गया ब्र हायबोनो जों मुख खुलि सारा गया साबो खुलि साबो तता मालाय फुके बके टिप्रालेन नि कक सारा साया कुनु साया व्हाट करे आबुनि बागैनो जों दिनिसि पुजो जों बरक बाय जे सामख्लाय फैमानि जों नुखा 2018 पर्यन्त जों से खालाय फैमानि आफोरबा बार सागा एमलेरं बां रुकेश लायका टिब्रालेन कक तिसारि टिब्रालेन कक तिसारि 0 आवर कक तिसागि ताबो जुरिसो न्यूजीलैंड हाय एकटा स्टेटस एनिनि अंडरवेयर बाय कानिसे पार्लियामेंट कक सामान हंगाय जों जे एत्तो जे डिफ्राइब ओइन तंनाय बररा तिब्रा सार नों तांगै तिनि कालिकुइ कक सामियाबा आं हाय तिनि जि गुवाहाटी सांगा दिल्ली सा टिब्रालेन कक सामानो नों आनो बादा खाइ हानो आं सामान हंगाय रक्तम सामियाव नायबा तिब्रा सा एमले सामानि तो नों टिब्रालेन कक सारिनि नामले
nung tini 4 bosor 4 bosor minta tipuan kok salian gitu publik to obisas nai sababik abuni baino tini je tini 2 bak mani bo abu gabang ma oro polisi tongo kebui borong borok tonia jati borong ni kok khnai tongnai jodi borok bang tongkhang khai next time ang kuno dinang tatal tongla karon sung Christian borok sung kuno tatal saya bini bagaina ang next barangka ani সময় জরা সপনে যে আন সাসপেন্ড খাই দহনা বড় কারণ বন কক খানাকলা আং তাতাল বাই তংয়া বিনি বাগাইনি বড় তিনি যে বড় সাসপেন্ড খাইমানি বিনি বাই আং তিনি রং টোটালি কক খলিমা সাকা যে বুসুক তুকু সুং তিনি কবই বাই সামন খাইবাই তাতাল সামন খাইবাই আবনো যতন হামবাই ওকে